लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय सोरबाफोर चेनेलाव गोदान साबसक्राइब खालामदो ना मा बुङो लोगोफोर थौदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ना मा बुङो बेनिफ्राय जों नै दासो थांनो ओंखारदों जादों जोंहा बेयाव बिबोनां हरनाय दं आरोना ओमफ्राय बिमानैफोरखौ बिमानै सानैबो ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय जोङो दा थांनो होननानै ओंखारबोबाय नै दा रुपुनि मोनबाय आरोना लोगोफोर फाइनेलि जोङो न'आव आङो भिडिअखौ लांनाय जायाखैमोन ओमफ्राय नै लामा ससे फैनानैसो लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो थांबाय दं आरोना बर' बाजाराव मोनफैब्ला जोंहा बेयावबो आलासिया ओंखारनानै दंखायो आरोना बाजै गेदेरा ओमफ्राय भागिन सासे थांगोन ओमफ्राय गासिबजोंबो साब्रै साबा सयजन जालांगोन आरोना ओमफ्राय लासै लासैनो थांबाय थासिगोन निकासियाबोथ' एसे गोजानानो नालाय आरो बेबो चार्जार गारिजोंसो थांगोन ओमफ्राय थांबाय थानोसै आरोना जोङो लोगोफोर रायलांबाय थादो जोंहानि जोलै दे खोन्थाजों बबेयाव थांदों माने बबेयाव थांनो खोन्था ओमफ्राय निकासियाव मानि थाखाय थांदों गोसान जोंहा मा मोननि न'आ निकासियाव होनना खोन्था जोङो दा निकासियाव मोनफैबाय आलासिनाव पपकर्नजों साहा लोंबाय दं आरोना पपकर्न खिथिबाबो आफा लाजिलायदों नै जोंहा आलासि जाग्राफोरा एनै आलासि जाग्रानि दंखाया खय खथि जालायदों पपकर्न जालाय मा बाबु मा होनदों राजा गंगार बायदि गथ'आ गाइखेरनि साहा लोंबाय जोङो मोना नालाय साहाखौ एसे बोरैबा फुला लामदों गोथावानो जादों होमबाबो लाइ मुला मैगं बासिफैलायबाय आलासिनि न'आव मोनफैनानै सान्द्रि गोदानाव सान्द्रियाबो नै नोंस्राना आलासिफोराबो फैग्रा फैग्रा उदपुदनि खालामबाय सान्द्रिखौ
seni galeri masuk nanti apa? Bagi angkanya ahok, Haji Rahman, New Taj Mahal Sakatur. Hai. Kagak iya sih jangan main. Gini, Dre.